बे आयदानि सायाव बाथौ धोरोमनि सिबियारि सुबुंफ्रा मा बाथ्रा बुंगोन आरो बे मानसिनि सायाव मा एक्सन लागोन कुइसन सिखारबाय आंनाव मोनसे कुइसन सिखारदों मा कुइसन बियो जे सासे थमास नार्जारी होननाय बिथाङा बबेनि आं सिनाया आं मिथिया बिथाङा दासान्दि बिनि कमेन्टआ फेसबुकाव गोसारगासिनो दङ बिथाङा सोरनिबा पस्टआव मोनसे कमेन्ट लिरहरदों आरो बिथांखौ नायनानै मानसिफ्रा निसय सिनायनो हागौ बिथांमोननि माने पिक्चारा क्लियार जायाखै जाय मानसिनाव बियो कमेन्टखौ हरदों बै हरग्रा मानसिया बेखौ खिथायोब्ला मोजां जे बियो बबेनि आरो बे कमेन्ट जे हरदों बिनि कमेन्टआव हरनाय प्रफाइलाव थांनानै बिनि फट'खौ नोंथाङा शेयार खालामनांगोन जाय मानसिया बे बाथ्राखौ बुंदों दिनै बियो ओरैबायदि बाथ्रा बुंबाय बाथौ सिबियारिफोरखौ मा बुंदों आं होनो थांगासिनो दं बिथाङा बुंदों नै दुनियानि मूर्ख मानसिफोर होनब्ला बाथौआरिफोरनो माने दुनियायावनो सबसे बयनिख्रुइबो मूर्खसिन होननानै बुङोब्ला बाथौ सिबियारिफोरनो मिथिबाय आंबो सासे बाथौ सिबियारि दै थमास नार्जारीया बुंगासिनो दं दुनियानि मूर्ख मानसिफोर होननानै माने होनब्ला बाथौआरिफोरनो बुहुत पेटाखौ खुलुमनायखायनो गियान गैरोङानो थारमाने बाथौ सिबियारिफ्रा बुहुत पेटाखौ खुलुमो नङा होमबा जों बाथौ सिबियारिखाय जोङो बुहुत पेटाखौ जों खुलुमो नङा होमबा जों बुहुत पेटाखौ जों फुजा होयो ओइ थमास नार्जारी जों बुहुत पेटाखौ जों मा खुलुमो नामा जों फुजा होयो बुंगासिनो आं र' आरो बे मा होनना बुंदों सबसे लेथ्रा धोरोम बाथौ धोरोमनो सबसे लेथ्रा धोरोम बाथौ धोरोम होननानै नों बुंबावदों आरो मुगै सुगै धोरोम खाक्सथु साला होननानै नोङो मुजुबावदों बाथौ सिबियारिफोरखौ नों मुजुबावदों नङा होमबा नोङो बाथौ सिबियारिखौ मुजुबावदों आं बुंबाय थादों गले गले जायनि मा पस्ट होनायाव बियो कमेन्ट हरामोन बे कमेन्ट हरनायखौ बिनि फट'खौ स्क्रिनशट ला आरो बिनि सायाव बाथौ धोरोमनि सुबुंफ्रा इनिशिएटिभ लानांगौ जोंहा बाथौ धोरोम आफाद दङ नोंथांमोना बे मानसिनि सायाव इनिशिएटिभ लानांगौ जाय मानसिया जोंनि बाथौखौ इसिबां लेथ्रा रावजों फोरमायबाय जाय बर' हारिया जोनोम मोनजेननाय समनिफ्रायनो जे बाथौ धोरोमा दंमोन बेखौ बिनि नलेजआव जेबो गैया अब्ला बेबायदि मानसियानो गावनि आगुरि सुबुंफ्रानो जे बाथौ धोरोमनिफ्राय फैनाय मानसि बेखौ बे बुजियाखिसै गाव ससेयाव दिनै मा धोरोम लाखो आरो बे धोरोमखौ लानानै गावनि धोरोमखौ बे साबसिन सानदों आं बुंगोन र' बुंगासिनो दं फिन फरायबावदों आङो दुनियानि मूर्ख मानसिफोर होनब्ला बाथौआरिफोर भुट पेटाखौ खुलुमनायखायनो गियान माने गैरोङानो सबसे लेथ्रा धोरोम बाथौ धोरोम मुगै सुगै धोरोम खाक्सथु साला होनबावदों जोंखौ साला रावजों बाथौ सिबियारिखौ बाहायबावबाय आच्छा थमास नार्जारी नों मा धोरोमनि मानसि नोङो जाय धोरोमाव थानानै नों बे बाथ्राफोरखौ इसिबां लेथ्रा रावफोरखौ बुंबाय नों बे धोरोमखौ फानबाय नों जेखि धोरोमनि सुबुं जाया मानो नों बे धोरोमखौ फानबाय आरो आं खावलायगोन बै धोरोमनि सुबुंफोरखौ नोंथांमोना बे थमास नार्जारी बायदि सासे सुबुंखौ दासिमबो गियान सोनो हादिया मानो हा धोरोमा मा बुस्थु बेखौनो मिथियाखिसै बियो इसोरखौ खुलुमनायानो धोरोम नामा माबा मोनसे खालामनायानो धोरोम नामा आसल धोरोमा मा नै बेवहाय धोरोमाव मा फोरोङो नोंथाङा बुंनानै होनो हागोन नामा लिरनानै होनो हागोन नामा बबे धोरोमाव गुबुन धोरोमखौ बखिनांगौ गुबुन धोरोमखौ सोंखारनांगौ होननानै बबे धोरोम गुरुआ बुङो सोर धोरोम फोसावगिरिया बुंदोंलै हा धोरोमखौ मुगैनो दुनियाव बेसेबां धोरोम दं नों मिथिगौ नामा साला नोंथ' सासे बिफानि समान नोङो नोंनि गथ' गथायफोरखौ नों फोरोंजोब जे दे बाबा बा आइ जे ओरैबायदि खालाम गुबुननि धोरोमखौ मुगैनांगौ हामा जोंनि धोरोमानो माने इसोरनि खाथिनि धोरोम होननानै नोंथाङा बुंबानो जाबाय मासि मोजां नों सासे धोरोम सिबियारिनि मानसिब्ला नों बेबायदि नोंनि धोरोमनिफ्राय नों बेफोरबायदि गियानखौसो रोंबाय अब्ला नोंनि धोरोमा बेफोरबायदि माने बाथ्रा बुंनोसो फोरोङो आरो होमबाथ' नोंनि धोरोमा बिदिनो सिखाव दाखाय जानो फोरोंग्रासो गुन्दा जानो फोरोंग्रा मालायनि धोरोमखौ बखिनो सोंग्रा मालायनि धोरोमखौ बायदि बायदि गाज्रि मुंजों सोंखारिनो सोंग्रा
अबा नोंनि धोरोमा बेसो नङा होमबा बेसो अबा नोङो धोरोमनि ओंथिखौ नों मिथियाखैबा धोरोमा मा बुस्थु नों बेखौनो मिथियाखैब्ला आरो नों अब्ला नों मा बबेनिफ्राय नोंसो देरना फैखो नोंलाय बबेनिफ्राय नों PhD डिग्री लाना फैखो धोरोमनि बाथ्रा लानानै बाथ्रा रायलायनो गुबुननि धोरोमखौ बेबायदि बखिलायनो हानाय लाजियाखिसै नोङो मानसिनि नंगुबै धोरोमा नैबे जाय मानसिया धोरोमाव थानानै गुबुनखौ अननो रोंगौ गुबुनखौ बुजिनो रोंगौ गुबुननि पाप खामानि मावा गुबुनखौ थगाया गुबुननि सिखाव खालामा गुबुनखौ हिंसायाव खालामा गुबुनखौ खैफोदाव खोख्लैनानै गावहा रंजानाय लाया बेनो मानसि नंगुबै धोरोम नाथाय जों धोरोम सिबिनानै जेब्ला जों सिखाव खावगोन जों पाप खामानि मावगोन गुबुनखौ जोङो निन्दा खालामगोन जों गुबुननि हिंसा खालामगोन बे धोरोमाव गोग्लैया धोरोमा बिदि थिनाखै जोंनो इसोरा बिदि थिनाखै ओंखायनो आं खावलायबाय दिनैहाय जाय थमास नार्जारी आं बे थमास नार्जारीखौ आं खावलायगोन बे थमास नार्जारीया नोङो निमाहा बिनांगोन नोङो जेखे धोरोमनि मानसि जाया मानो नोङो दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै दिनै बाथौ सिबियारिफोरखौ नोङो दिनै निन्दा खालामबाय नोङो दिनै ओरैबायदि मोनसे नों बरनाम खालामबाय खारन धोरोमखौ लानानै बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा बयनिबो धोरोमा बेफोरबायदि मालाबाबो रावबो फोरोङा नों बाथौआनो जा अन्य धोरोमानो जायाथों मानो खिन्थु नोंथाङा जेखे धोरोमनि जाया मानो नों निमाहा बिथारनांगोन आरो बे आयदानि सायाव जोंनि बाथौ धोरोम आफादनि दैदेनगिरिफ्रा इनिसियेटिभ लाथारनांगोन बेखौ नागिरनांगोन जे बेयो बबेनि बेखौ जायखिजाया राहायै नागिरनानै दिहुनथारनांगोन बे आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय आरो जायनि पस्टआव बियो बे बाथ्राखौ बुंदों बेखौ जायखिजाया राहायै नागिरनानै आरो बियो बबेनि नोंथाङा जेरैबाबो दिहुननानै होथारनांगोन थेंक इउ